खुलुमबाय लोगोफोर बे समाव मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोननिसिम बावहरबाय दायो आं नोंथांमोननि सिगाङाव YBY नि लास्ट आपडेट आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों आरो बेनिफ्राय YBY नि भिडिअ फैनाय नंलिया बेनो लास्ट जागोन आरो दा नोंथांमोननि सिगाङाव आं माखासे लास्ट आपडेटखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ जायफोरा YBY नि फैसाखौ बा गावनि फैसाखौ मोननो थाखाय जायफोरा KYC आपडेट खालामदोंमोन दिनै बिथांमोना आं बिथांमोननि सोमोन्दै दिनै होनो थांगासिनो दं माखासे आपडेटफोरखौ दिनै 12 आगस्तआव फुंनि 6टानिफ्राय 9टासिम मोनसे KYC आरो लास्ट डेट होबावदोंमोन बिसोरो आरो 7 बाजिनिफ्राय 9 बाजिसिम उइथड्र खालामनो हागोन होननानै बिसोरो खोथा होदोंमोन बेनि उनाव YBY नि खावलायनायाव फ्राय मानसियानो फोथायनानै 6टानिफ्राय 9टासिम मोनसे KYC नि आपडेट थाबावगोन होनदों बे समाव मानसिफ्रा गोबां सोदोंमोन फैसाखौ दिनै उइथड्र खालामनो हाबाय होननानै बिदिनो फनजों फन कन्टेक्ट खालामलायनानै फुंनि समाव गोबां सोदोंमोन बेयाव आरो बिसोरो बिसोरनावथ' सिगनेल सहैखाय नालाय बिसोरनि एप्सआव बिसोरो फैसा सोनायखौ मिथिनानै आरो बिसोरो मा खालामबावबाय बेलासिनि 4 बाजिसिम माबाखौ बारायना होबावबाय मा होनो KYC नि टाइमखौ बारायना होबावबाय जाहाथे KYC नि नामाव 6000 डिप'जिट खालामबावो बेबायदि टाइमखौ बारायना होबावदों दा बिनि उनावबो बेलासियावबो आरो सोरबा बिदि सोदों होननानै खोनाबावदों आरो जाय सोदों जाय फोथायदों बिथांमोननि फैसाया दैयाव थांबाय होननानै साननानै लादो आरो दिनैनिफ्राय बेबायदि ट्रेडिं एप्सआव नोंथांमोना जिउ बावसोबनानै खामानि दा मावसै आरो दा फोथायसै आं बेखौनो नोंथांमोननो इनफरमेसन हरबाय बे मोनाबिलिनि लास्ट आपडेटआव दायो जों मिथिनानै मोनबाय गोबां मानसिनियावनो दायो YBY नि जि पेमेन्ट बे साक्सेस देखायदों गोबां मानसिफोरानो खुसि जादों साक्सेसखौ नुनानै नाथाय दायो मोनाबिलि लास्ट आं दा जि भिडिअ बानायदों बे समा हरनि 7टा 8टा जाबाय बे समाव आङो दायो गासै खोथाखौ आं बुथुमनानै मोनबाय मिथिनानै मोनबाय YBY फान्ड एकाउन्टनिफ्राय साक्सेस जाबाय नालाय दा बिथांमोना गावनि बेंक एकाउन्ट आरो गुगल पे आजिखालिथ' सब अनलाइन थायो नालाय गावनि एकाउन्टखौ चेक खालामदोंमोन चेक खालामनायाव बिथांमोना फैसाया 00 आरो फैसा गैया YBY निफ्राय साक्सेसल' देखायदों नाथाय फैसाया रावनिबो एकाउन्टआव फैयाखै आं बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय दायो दिनैनिफ्राय YBY खौ गैला होननानै सानदो थैबाय होननानै सानदो जायफोरा फोथायनानै KYC खालामबावदोंमोन बिथांमोननि थाखाय दिनै गाव गावनि फैसाखौ दैयाव थांबाय होननानै सानना लादो नोंथांमोनखौ आं सिगाङावनो बुंखादोंमोन रावबो KYC दा खालामसै होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे खोथाखौ बुंदोंमोन आरो मैयाबो मोनसे भिडिअ होदोंमोन बे भिडिअनि सायावनो आङो बुंदोंमोन नाथाय इउटुबनि गाइडलाइनाव आंहा माखासे प्रब्लेम गोग्लैदों पान कार्डनि बाथ्रा बुंनायाव बेयावनो आंनि भिडिअखौ इउटुबा डिलिट खालामनानै होदों नोंथांमोना जाय भिडिअखौ नायदों बेयावनो मिथिखागोन आरो बे भिडिअआ आं बुंखादों नोंथांमोनखौ KYC खालामनाङा होननानै बेयो मोनसे सालसो बे मोनसे आरो बिसिनि जेयाव माब्लाबाबो दानांसै होननानै आं नोंथांमोनखौ फोरमायदोंमोन नाथाय नोंथांमोना गावनि फैसाखौ मोनसे बिश्वासाव थानानै मोनबावगोन होननानै नोंथांमोना KYC खालामदोंमोन दा नोंथांमोननो आङो माखासे गामियाव थुबुर जानाय माखासे भिडिअफोरखौ आं खिन्थिगोन आं दायो नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय माखासे मा बाथ्रा रायज्लायो आं नोंथांमोननो बेखौ होनो थांगासिनो दं एसेनोसै गोजोन्थों गैला जै सोला जोबनाय खि बैसोरखौ सैमा खिथु मोनामसु होगोन बेसेबां लिडार दं गवा बिसोरो गवा लिडारफोरा गवा लिडारफोरा गवा बहा खाना दं लिडारफोरालाय गुवाहाटियाव माबायाव शिलंआव दिल्ली मेघालय दिल्ली गवायावबो फिसा फिसा गाननानै लिडारफोरनि नामखौ खोन्थालाय साबेसे दङ आवग्रि आरो सोलाबाखो आरो सासेया ओमफ्राय नाफाम मास्टार सासेया नाफाम मास्टार औ नाम अरिजिनेलखौ बुंग्रा नाम अरिजिनेल नामखौ दङ अरिजिनेलखौ माने जोङो बिगुर बिसिबगोन गाबोन थांनांगौ बिसिनि न'आव ना थांगोन गेर' खालामहैगोन गेर' खालामहैनांगौ न'आव जाम्बा जाम्बिनि फैसाखौ जानायखौसो खिगुगोन आरो दिनैलाय माने KYC खालामनानै सोहोबावनाय मानो जाबावनांगौ बिसोरो लागाव दानियाबा बिसोर गवा बै अफलाइन मिटिं खालामग्राफ्रा गवा आरोना अफलाइन मिटिं खालामनो मानसिफोरखौ गोसो सोलायहोनानै गोबां मानसिफ्रानो माने बेयाव माबा कनफिडेन्ट खालामनानै कनफिडेन्ट होहोनानै गोबां मानसिफ्रा फैसा सोदोंना बारा सोरबा नङाब्ला जाय मिटिं खालामग्रा बिसोरखौ माने खिगुजोबगोन मिटिं खालामनानै इनभाइट खालामग्राफ्रा जेसेबां दङ बे केस फाइल जाजोबखाबाय माने बेयाव जेसेबां नाम दङ बेयाव जेसेबां नाम दं केस फाइल जाबाय नै बिसोरनो माबा मिटिं खालामनानै इनभाइट खालामनानै मानसिफोरनि गोसोखौ कनफिडेन्ट बारायहोग्राया ना मानसिफोरनि गोसोखौ कनफिडेन्ट बारायहोग्राया नै नोंथांमोना बे सार्टखौ नायना ला नैबे सार्टखौ बे सार्टआ दा बयनियावबो शेयार जागासिनो दं भिडिअनि WhatsAppनि गेजेराव बे सार्टआव जेसेबां नाम दङ बिथांमोना दा खैफोदाव गोग्लैना दं दै दे